बेवहाय नायदिंफैनायनि गुबै जाहोना? आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL जानानै जोंहा नैबे हाथिसार बे प्राइमारिनि सिङाव नैबे जोंहा 2 नं मैनागुरि गामियाव जे थांनाय 1 नभेम्बरखालि जे बेलासिनि 6 रिंगासो समावहाय जे हाग्रानि मैदेर फैनानै जोंहा नैबे बिबारि बसुमतारिनि न'आव दिनै मैदेरा फैनानै सिफायफैनायखौ जोङो नायफैदोङो। आरो दिनैहाय जोङो नायफैनानै नुबाय बिथांनि न'आ निस्सय मैदेरजों सिफायजानानै दाखि जेंनायाव गोग्लैनानै दङ। दा बे जेंनाखौ जोङो माबायदि फोजोबनो हायो बेनि थाखाय जों निस्सय जोङो दिनैहाय नायदिंफैनानै नुफैबाय आरो खोब दुखु मोननाय जोङो फोरमायबाय। आरो जों आसा खालामदों जाहाथे बिथांनि जे न' बे न'खौ जाहाथे जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बा फरेस्ट बिफाननिफ्राय थाबैनो माबा मोनसे राहा खालामनानै होयोब्ला निस्सय खोब मोजां जागोन। नैबे जिनिसखौ जों नुदों, जोङो खावलायदों। आरो दिनैहाय जोङो बुंनांगोन बे 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव जोंहा नैबे हाथिसार ओनसोलावहाय गासै 4 सुबुं बिथांमोना मैदेरनि जे आक्रमनाव बा मैदेरनि गाग्लोबनायाव बिथांमोना जिउ गोमानो गोनां जादों। दा जों बेखौ बुंनांगोन जोंहा 4 नं बनगाव गामिनि जोंहा लंकेश्वर बसुमतारि बिथाङा मैदेरनि बे गाग्लोबनायावनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आरो जोंहा 2 नं खाग्राबारि गामिनि जोंहा एपिलास मुसाहारि, बे एपिलास मुसाहारियाबो मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आरो जोंहा 2 नं फुलबारि गामिनि जोंहा चक्र बसुमतारि बिथाङाबो मैदेरनि गाग्लोबनायावनो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आरो जोंहा दिनैहाय जों मोनबावदों देबादाङि गामिनि जोंहा परेश मुसाहारि बिथाङाबो बे मैदेरनि गाग्लोबनायाव बे थांनाय 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव बेबादि जोङो भुगिनांनाय बा जिउ गोमानांनाय बेखिनिखौ जों मोनदों। आरो जोङो दिनैहाय बुंनो हायो जे बेबादि हाग्रानि मैदेर फैनानै बे ओनसोलाव गासै 9थासो बेबादि न'खरा मैदेरनि गाग्लोबनायाव सिलिंखार जानाय बेखिनिखौ जों मोननो हादों। आं खावलायनो लुबैनाया बेनो जाहाथे जायफ्रा दिनै बे मैदेरनि गाग्लोबनायाव दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय, जाहाथे बिथांमोनहा सरखारनिफ्राय जिखिनि एक्सक्रेसिया मोननांगौ बा सरखारनि अनसुंथाइ जिखिनि मोननांगौ बेखौ मोनाखै होननानै जों खोनादों। आरो बे मोनाखै मारब्ला जाहाथे थाबैनो सरखारनिफ्राय बेखिनि अनसुंथाइखौ जाहाथे होगोन बेखौ आङो मिजिं खालामो। आरो लोगोसे जायफ्रा दिनै न' बां सिलिंखार जानानै दङ दा बिथांमोननोबो सरखारनिफ्राय माबा मोनसे जुदि राहा खालामनो हायोबा खोब मोजां जागौ। बेखिनिखौ जोङो हानजानै जानानै सरखारनिसिम बा बिफानारिसिम जों खावलायनाय थाबाय।